माबायदि दं नोंसोरो? गुड मर्निं, आं फुल फिट एन्ड फाइन। वेलकाम बेक टु माय चेनेल। जनालिनि जिउआव गासैखौबो बरायहरबाय। बेनि उनाव आं दिनै फैलायबाय नोंथांमोननिसिम आंनि बुगावगाव बुदरदर बुथेबथेब मोखांखौ लानानै मोनसे गोदान भिडिअ बानायनो होननानै भिडिअखौ बांसिनैबाबो नायलांबाय थादो। आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। टारें टुश बायदि डेन्जार अबस्था। मर्निं वाक खालामनो जन्थाबो जरासे गैला जनालि बसुमतारी। मा जाबावखो? पासथायाव सिखारनानै एसे ट्राइ खालामनोसै फुङावनो सिखारनायनि आरिनायनि बिदि होननानै जोङो ओरैनो ट्राइ खालामनो फैबाय आरोहाय। ओमफ्राय नुबाय मा मानसिफोरा ओरैबायदि बुरजा। ओमफ्राय आं बिदि ड्रेस गाननानै लादों। आफ्टार 4 इयार्सनि उनाव बिराद आनकमफर्टेबल फिल खालामदों आङो। सोरबा मानसिफोर फैदोंबाथाय रिजे थालायो। डेन्जार अबस्था। ओमफ्राय माथो खालामनो, बेनो जाहैबाय जनालिनि जिउ। ओमफ्राय सोर फाग्लाया मर्निं वाक खालामनो बिदि खासि दान्दा लानानै फैयो? मानसिफोरानो ज'आ नायलाय। ओरैबायदि मानसि दहायो बाबुमोन एक्सारसाइस खालामनानै थांबाय। डेन्जार लाजिखानानै ओमफ्राय दसे थाद'लायबाय जोङो। ओमफ्राय उनाव नै बिथिंजाय नाय थान्दा थान्दानि बाइक फैहांबायना रानि गोजां बोथोरनि। जोङो खारं खान्दाय माबासो हाननो फैदो, फिथाइसो। खाथि खाथिना देरला जोब्बाय, गाहाय गाहायना। ओमफ्राय उनाव आङो नायलांबाय थाखायो बेनिखौ खारं खान्दाय माबाखौ। ससेयाव दङ, ससेयाव दङ खारं खान्दाय दंफाङा। इनि फिथाइ हाननो फैदो जोङो। माने हाननोबो फैदो, ओमफ्राय उनाव एसे माबाबो खालामनांगोन ना, फुङाव सिखारनाय माबाबो। ओंखायनोथ' फैबाय आरो नायदो। फुङाव जों सानदोंमोन ना रावबो खारनो फैनाय नङा, रावबो थाबायनो फैनाय नङा। खिन्थु मानसियानो ज'आ जि लाजिबायसो आङो। खान्दाय दंफाङा नै बेनो। ओमफ्राय राजोब्बाय ना माथाय। दे भाग्यआव थाबा नुगोन। नै फिथाइया खारं खान्दाय फिथाइ। माब्लाबा जाफेरबायना नोंथांमोना खारं खान्दाय फिथाइखौ संनानै? आं जाबाय। खब्रैसो खारगोन, बेनि उनाव जों खारं खान्दाय हानगोन। जि मेंखादों आं। अमा फिसा होनदों नामा खारबोबाय थानायाव? माथो खोनादों आङो? नै अमा फिसा खारबोबाय थादों होननाय खोनादों। आरो दा बेसे खारबावनांगौ आङो? खननैसो खारबावनो ना? खनसेल' खारदो। जाबाय। खैबा खारखो? खनथामखौनो माबायदि मेंबाय। जेबो नङा, बेखिनिखौथ' खस्थ' खालामनांखागोन। 3 मासनि जासो फेदेरनाय मोदोमा। ओमफ्राय जों दा बांद्राय खै मासनि? इहायबो फुल जालायबाय। सालायानो एसे खान्दा जाबायदांलै आंना खारै मैगं जायै जायै। 3 बोसोर बारबायसोनदां ना लकडाउननिफ्रायनो न' सिङाव थायै थायै। ओमफ्रायथ' फुङा नङा फुंखागोनानो। जानायाबोथ' डेन्जारखा। रान्दिनि नालाय साखिब्लाबो खुरैसे जाखानांखागौ। आरो फिसालानो ओंखाम जाहोनायावबो जि बुरजा लानानै फैखायो आङो। रायखौबो आग्लायनायखौ जाजोबखायो। डेन्जार बुस्थुलै आङो जानायाव। ओमफ्राय दा आंनि दैलि लाइफआव बेखौबो एड खालामनांसिगोन, फुङाव दसे दसे खारफैनायखौ। ओमफ्राय उनाव आरो जानाय लोंनायावबो एसे खमायनांसिगोन आरो। बेनि थाखाय बिथाङानो दंखायो गाइडेन्सआव। हर एक बहन की सक्सेस के पीछे एक छोटी बहन का हाथ होता है और वो है मेरी राइकोस बहन। आं जायालै। ओमफ्राय उनाव आरो फंबायबो दङ, डेन्जार एक्सारसाइस फोरोङो आंखौ। आंनि एक्सारसाइसआ मा जागोन मिथिगोन ना? बांद्राय खारनो नाङा, बांद्राय खस्थ' खालामनाङा। जास्ट मोनसे बुस्थु जासिबा खर' मोननैखौ ओरैल' खालामनांगोन। इदिल' खालामनांगौ माने आं अट'मेटिकलि हामलांखागोन। गोदनानि एक्सारसाइस बिराद मोजां मोजां एडभाइस होग्रा दङ जोंहानि न'आव। ओमफ्राय दे दसे जिरायनोसै, गोलोमजोबखाबाय। खारनानै जिरायनाङा। मा खालामनांगौ होमबा? एक्सारसाइस खालामनांगौ। खालामनो हाला दे, आंखौ नांगौबा गाबोन। एसेबा गोजानावसोलै जायगाया बिदिसो। नों थांनांगोन दे, खिन्थु थांगोन दे आं दहाय। आंनिफ्राय हानना हरगोन। नै दा हानबाय। हानबाय जाखाबायलै, हानबावगोन। ओमफ्राय नै बिथांमोना जों गामिनि खाथिनि दै। आयंजो बाजै जागोनदां, थिं मिनिगासिनो ग्ला ग्ला ग्लानो। जानायनि थाखाय नायलाय रानि।
ไม่เห็นเลยก็คือหันเถอะมันนี่หรอรอรอ Mau kau dimin belanja? Allah mau aku boleh ada. Kare bagi raiคนไหนยังไม่ใช่ยันนะ Oh, nama जिसके पाला है. जान पे खेल के फाइनली लेके आया Kamu itu lu? itu buat sabi Asin apa nami? ya sinda babo 한나니 허바우다 비탕아 비라로 온술리타 Iki boleh jual gue itu. लाबोबाय ओमफ्राय हारसाफोरा थि गाग्ला गिग्लि मिनिलांसोबाय ले दोखो रायखोमाबाय बेसे शाबाश बेटा बहुत बढ़िया थांबाय जों खारनानै ओमफ्राय उनाव दा खानोसै बालन्दा जोगोनार बिबार दुगैनायनि सिगां थोरसि आरि सुखांनायनि सिगां जों बिबारखौ खाग्रोगोन नङाबा दा मानलु मानला जागोन साफा साफाखौ ला ओमफ्राय देन्थाखौ गोलाव गोलाव ला फिसाथार जाबाय इयो बाबानिया इखिनिल' बाबाना बारा बालन्दा बिबारानो बारा नै फिथाइ थायखाजोबो मालाय बिना बिफाङानो ओमफ्राय र' ओमफ्राय नोंसोरो मिथिगोना जोंनियाव मा मा जातनि जोगोनार दङ मा मा जातनि नै बेयो मोनसे जात दङ आरो जाहोनाव मा मा जोगोनार जात दङ बेखौ आङो जोगोनारनि कालेक्सन देखायगोन दे नै बेखौ अरिजिनेल जोगोनार होनाय थुदारबो देखायबावनो ओमफ्राय बेखौ नुदोंना बे मोनसे टिक्लुक्लुआ मोनसे थाइनै दंमोन ओमफ्राय उनाव फानजोब्बाय आइया साला लेथ्राया खेर मुजा जात होनो बेखौ आराम थाथो दे जोलैनो दोननांगौ बिराद गोदै जायो बियो बे जाहैबाय थांगोन जोगोनार बिराद गोदै जायो बेबो आगोमा थाइसेल'थार हादे मोजां नोङो बायदि सेवै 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 थाइब्रैल' थाबाय मा जोगोनार गायो आङो है माबासियो नै बिदिखौ लानाङा नङाबा सोरबा आंनो खावसे थानायखौनो होदो होननानै रायलायगोन समझ रहे हो समझ रहे हो आप समझ रहे हो रायलायगोन थानायखाय गाज्रि नामा नै होमबावो जाहोना जोगोनार नै रा बेखौ फाख्रा जोगोनार होनो जोंनिया नै फाख्रा जोगोनार होनो जोंनाव बबेथिं मा होनो मिथिया जोंनाव सब जोगोनारखौनो नाम दोनजोबो ओमफ्राय नैबो मोनसे जात बेयो लथा जोगोनार होनो जोंनिया बेखौ बिराद थायदो बेबो नै नै आयौ लुन्द्रुन लान्द्रान थायथारदो लथा जोगोनार गोलोमजोबखाबाय ओमफ्राय जाहोनाव दा मोनब्रै जातनि जोगोनारा दङ लकेल जोगोनार बेनि उनाव खेरमुजा जोगोनार बेनि उनावहाय लथा जोगोनार बेनि उनावहाय फाख्रा जोगोनार ओमफ्राय मेसेङाव जोंहा दालिम जोगोनार गायो बिराद गोदै जायो ओमफ्राय दंबावो जों गामियावहाय बेलेग बेलेग दस्रा गायो खिन्थु जोंहा बांद्राय गिदिर गिदिर जातनि मालदां जोगोनार बिदिखौ गाया आरो बिराद गिदिर गिदिर जायो बिदिया फिसा फिसाया माने फाननो बिराद इजि जायो ओंखायनोथ' आइया बिदिखौ गायनो होयो आरो आंबो गायो होमब्ला दा जोङो खाखांबाय ओमफ्राय दा जोंनि फुंनि खामानिखौ मावनोसै दुगैयै दै लोबै नोंथांमोनजों रेसिपि शेयार खालामलायगोन होमब्ला भिडिअखौ नेनानै थाबावदो जोङो नोंथांमोनजों दुगैनानै रायज्लायनो फैबावदो फुंनि खामानि मावस्रां आरिखां दुगैस्रां आरिखां दा जालायबाय रेडि सानसुनि संनाय खावनायनि थाखाय खामानि जोबनो गैया उपाय गैया मावखानांसिगोन ओमफ्राय उनाव नायदो बिसोर सानैखौ ओरैबायदि ट्रेक्टर नायनायानो खालि ट्रेक्टर जेसिबि बेल' नायखायोसै फुं हर माबि जाबावगोन होमब्ला संहैलायनोसै जाय जागासिनो तैयारि ओमफ्राय नै बिदि हानांगौ बेखौ जि साफा खालामनांगौ बेनि बेहाय माबाफोर थायोना बे मा होनोमोनलाय नैदि बुस्थुआ बेखौ गारजोबनांगौ ओमफ्रायहाय एम्फौ एनला हाबनानै थायो दङनो रानि दङनो नै जोंहा हाजिराबो दं नालाय संगोन अमा बेदरजों आलु बेनि उनाव संगोन नैबेखौ भाजा बेनि उनाव संबावगोन बिथिंजाय दङ मा सबायजों ना गोरान ओमफ्राय बिथिंजाय जागासिनो जोंहानि न'नि खामानि सान्दुङा माबायदिलाय दादा मोजां दा सान्दुङा लिडार मिस्टार हानजा इनि डायलगा मामोनलाय नोंना रुकु जरां सबर करां डायलगा फेमास डायलग
बापरे ओरैबायदि मावनायानो मावखागोन खारन दुर्गा फुजा खाथि सफैबायना एसेथ' फोथायनांखासिगोन गस्ला लंपेन्ट मोननायनि खोथा दङ रानि मोनसे खन्थाइ आवरायनो दे आङो स्पेसियेलि नोंनि बानायनाय खोनासं ना अ आगै आंनि टिप फुलिदार होनाङो आं नोंनो मासे गस्ला अर्डार माबायदि दा रेडि जाबाय ओमफ्राय दा जानसि खाफ्रानोसै सानसुनि ओंखाम संनायनि थाखाय ओरैबायदि गोलोमखाबाय आङो अबस्था गैया ओमफ्राय गेसआबो बे टाइमावसो जोबनानै होबाय आं बेहाय अदाब जननोसै गेसआ जोब्बाय नालाय नायदो बिथिंजाय थिथा केरेला मान लाबोदोंमोन ओमफ्राय सान्दुंजोंनो लरहाय लांजोब्बाय होमबा दा जोंना ओंखाम संनाया मा अबस्था जानो हानाय बेसन बेनि उनाव बे अन गुन्दै एसे जाथ'बाय चिलि पाउडार ओमफ्राय जायाखै दै एसे जाननानै लाबाय साराय दाउदै दैनै होनानै हो बेनि उनाव बेखौ मिक्स खालाम ओमफ्राय जुदि मिक्स खालामनायाव डार्क जादोंबाथाय दै होनानै हो एसे बेनि उनाव बेखौ आरामसे मिक्स खालाम जाहाथे बे गथा जायोना बेयो एकदम स्मुथ जालाङो दाउदै दैनै होनानै हो बेनि उनाव बेखौ मिक्स खालाम ओमफ्राय जुदि मिक्स खालामनायाव डार्क जादोंबाथाय दै होनानै हो एसे बेनि उनाव बेखौ आरामसे मिक्स खालाम जाहाथे बे गथा जायोना बेयो एकदम स्मुथ जालाङो मोनबाय जोंनिया ओमफ्राय मा होनो बेखौ रेसिपिखौनो खोन्थानो बावदों आङो बेखौ होनो लाव बिबारनि बरा जि गोथाव जायो क्रिस्पिनो एसे धरज' हमथ'नांगोन दसे उनाव जागोन दे नोंखौ खान्दाय फिथाइखौ एसे हांस्रोगोन माने एसे सावफ्रामगोन एसे मोजाङैनो थायोना माबाया आरो बेखौ साफा खालामगोन बेफोरनि माबाफोरखौ हल'जोबगोन दैयावहाय होमबा जों हल'ग्रोनोसै ओमफ्राय बेयो जाबाय नै ओमफ्राय दा बेखौ फिसा हानोसै आरो पियासखौ बांद्राय एवा जोङो एसे आधा एवफ्रामनाय जाबानो बे खारं खान्दायखौ होनो हागोन फिथाइखौ ओमफ्राय अबस्था गैला गोलोमजोबा संख्रै ओमफ्राय उनाव जेबो होनाङा हालदै होनाङा बिदिनो एवनानै एकदम फ्राय खालामबानो जाबाय A few moments later. मोननो जाबायानो दायो हाबथामोनथारोना जोंना ओंख्रिफोरा रानि ओमफ्राय नै जाबाय जोंना मोनजोब्बाय जोंना सबायजों ना गोरान ओमफ्राय उनाव बिथिंजाय दङ
अमा बेदरजों आलु ओमफ्राय बाखिखिनिखौ देखायथ'ला बेखिनिखौ नुवाखैमोन नालाय देखायबाय खुरना होबाय मा मोनलाय बाबा ओंख्रिया सबायजों ना गोरानजों ओमफ्राय अमा बेदर फ्राय ओमफ्राय आलुबो होफादों अमायाव बेनिफ्राय बे मा इयो बै बरा जोगोनार बिबार बरा गोथाव जादों ना दादा जाखायदे आं संनाया खारं खान्दाय फ्राय फुरा खामानि सामानि फोजोबखांनानै ओमफ्राय दा आङो जानो जाबाय मिस्ट्रिफोरनोबो जाहोखांबाय होमब्ला आं दा बांद्राय रायज्लायनो हानाय नंला बिराद मेंजोब्बाय थ' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ नोंथांमोना नोंथांमोननि भेलुएबल टाइमखौ दोनथ'नानैब्लाबो नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट्स खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामना हो जाहाथे आंनि भिडिअनि गोदान आपडेटआ नोंथांमोननाव थाङो बिदिब्ला दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगो मोनलायगोन होमब्ला आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिमालासि मोजाङै था गोजोनै था आरो अनज्लायनानै था ओमफ्राय मा जनालिखौबो अनबाय था